सापागुरि बियाबनि एमएलए अर्थात आथिखालनि आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा सापागुरिनि रायजो राजाफोरजों बेवहाय दुब्लियाव माइ गायनायखौ जों नुनो मोन्दों। बर' खौरांनि गेजेरजों बिथांनिफ्राय माखासे खोथाखौ जोङो मिथिनानै लानि। दिनै रायजोफोरजों नोंथाङा दिनै माइ गायनानै मा फोरमायगोन? आङो जोबोद मोजां मोनदों। दिनै सिमला गामिनि रायजो राजाफोर गुबैयै हिनजावफोर गोजा बांसिन दङ। बिसोरो गामिनि जि रायजोनि हा ज' माइ गायदों आरो दा बोथोरा जोबनायनि लामायाव आरो आंखौबो खावलायहरनाय मथे दिनै आङो फैनानै बाहागो लाफैनो मोनदों। उन्दैनि बाथ्राफ्रा गोसोआव फैदों सेंग्रा समनि जे आं एसे उन्दैनिफ्रायनो हालेवबोदोंबो माइबो गायबोदों कलेज लाइफसिमाव आरो गासिबो खामानि मावबोदों मारा होनाय माइ हानाय। जिबना मोनसे संग्राम बयहाबो दं। बर' गामियाव बयबो बेबायदि थासारिजोंनो फैदों। जोंनाव कमिउनिटि कालसारा जोबलांनो हमदों। दा बेबायदिजों मोनसे कमिउनिटि कालसार थागोन आरो मोनसे समाजा थांनानै थानांगौबा कमिउनिटि कालसारा थांनानै थानांगौ। आबादारिफोरनो आंहा बिसेस जेबो खावलायनांगौ गैया। बयबो आबादारिफ्रा आबाद मावगासिनो दं। खिन्थु जोंनाव आसामाव दा लकेल मानसिफ्रा आबाद मावैनि खारनाव जोंनि आखाइजों जि उत्पादन प्रडाक्टिभिटि खमायलांगासिनो दं। जों साफ्रोमबो जुदि एफा प्रडाक्सनाव नामायफिनो मैगं एबा माइरं बायदिसिना सेल्फ साफिसियेन्ट जानो हागौ। जिहेतु दा माइरंनि बेथ्राव गभर्नमेन्टआ माइ बायो एफसिआइनिफ्राय बा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जिखिनि प्रडाक्सन जायो बे ओरैनो थाङा। दा दिनै दाम बारायदों बाजाराव जों मार्केट डिपेन्डेन्ट जाबाय। मैगं थाइगं बायनानै जाजोबनाय उफाय गैया। जोंहा समबो गैया। नाथाय एफा जुदि साइडआव आबाद मावनानै प्रडाक्सनखौ जुदि खालामलाङोबा जोङो गोबां माबानिफ्राय रेहाय मोननो हागौ। लोगोसे दिनै सिमलानि रायजो राजाफोरखौ साबायखर बावगोन आं बे जायगानिफ्राय देरहालांनाय सासे एमएलए। बिथांमोना जथेस्थ' खुसि जादों दिनै जों ज' खामानि मावनो मोननानै। नांगाल जांख्रा जै होलायलायनाय जादों आरो बेखौ आङो खुनु मोनसे दस्रा खारनाव खालामाखै। खिन्थु गोसो जादों मोनसे रायजो राजाफोरजों खेबसे माने गोदो जेखौ मावनानै जाबोदों दिनै आरो खेबसेबाव बा दिनैनिफ्राय बोसोरे एफा सम जायोबा बिदिनो आबाद मावनायजों आङो लोगो लोब्बा जाफालांनायनि मोनसे इस्सा जादों। थ' बिनि थाखाय आं मावफैदों। ओंखायनो साबायखर। नोंथांमोनाबो बेखौ आं मिजिंथियो जे बे कालसारखौ खुब मोजां रोखोमै एसे पाब्लिसिटि होनाया मोजां। कमिउनिटि कालसार। बिथां आसामनि केबिनेट मन्त्रि बिथां इउजि ब्रह्मआ माखासे रायजो राजाफोरनो आथिखालनि गोदोनिफ्राय बर'फ्रा माबायदि मावना जाबोदों बेखौ माखासे खोथाखौ बिथाङा बेरखांहोबाय। आरो बे समाव जोङो गोबां आइजो माहारिफ्राबो बे समाव माइ गायदों। बे समाव जों बिथांमोननिफ्राय मिथिनानै लागोन। सापागुरि बियाबनि सासे एमएलए आरो आथिखालनि आसामनि केबिनेट मन्त्रि बिथाङाबो माइ गायफैदों। नोंथांमोनजों मा फोरमायगोन? बियो जोबोर मोजां खामानि जादों। बिखेखय गामिनि गोबां थागिरि रायजो राजाफोरानो आबादनि सायावनो सोनारखायो। जुदि साफ्रोमबो जुदि दैदेनगिरिफोराबो गासैबो जुदि ओंखारनानै रायजो राजाफोरखौ बेबायदि थुलुंगा होयोब्ला निस्सय आबादारिनि गोसोफोराबो मोनसे थुलुंगानाय फैगोन आरो आबाद मावनो मोनसे गोसोआ उसिफावखांफावगोन आरो। जिहेतु गोदो आदबजों माखासे माइखौ दाबो गायनाय नुयो। नाथाय साइन्टिफिक आदबजों माबा मोनसे राहा खालामगोन होननानै माबा मोनसे फोरमायहरगोन नामा नोंथाङा? गोदो गोदायनि बाथ्रा बुङोब्लाथ' गोदो गोदाय मोसौजों हालेवनानै गोबां आबाद मावोमोन। ओमफ्राय दानि मुगायाव गोबां जौगानायनि गेजेरजों ट्रेक्टर गोबां बिगियानारि आगजु जोंहा बाहायनाय नुनो मोनो। ओंखायनो बिनो बाथ्राया फारागा बिनो एसे गोबाव सम लानाया बिगियानारि मुवाजों जेनेबा ट्रेक्टरजों हेवोब्ला थाबनो जायो। ओमफ्राय मोसौजों हालेवना नुयोबा जेनेबा मोसौजों सप्तासे लायोबा ट्रेक्टरजों सानसे साननैयावनो जायो। बे एसे स्पिडलि जायो आरो थाबैनो जानायनि। बेसेबांसो नोंथांमोना माइ गायदों होनना फोरमायगोन? जोंहा दिनैयो गोबां दं बेवहाय। कक्लाबारि समस्तिनिनो जोंहा एमसिएलए बिथां दं। ओजोंहाय जोंहा केबिनेट मिनिस्टार इउजि ब्रह्म सार दङ आरो जोंहा मुसलपुर डिस्ट्रिक्टनि गोबां दैदेनगिरि बिबानगिरिफोर दङ आरो कक्लाबारि ब्लकनि आइजो गांखंनि गोबां बिबानगिरि बिथांमोनाबो दङ। माब्लाबाबो आबाद मावना जानायखौ गिनो नाङा। माब्लाबाबो आबाद मावना जानायादि गाहाय बेखौ साननो नाङा। अरायबो बेबायदिनो बोथोराव बोथोर जा आबाद मावो बेखौ अरायबो आबाद मावनानै जालांबाय थानांगौ। मानोना जोङो आबादानो जोंनि थाखाय मोनसे गुदि रोदा होननानै जों बुंनो हायो।
कख्लाबारि बियाबनि MCLA मन्टु बर' बिथाङा कख्लाबारि बियाबनि रायजो राजा बिथांमोनजों माइ गायदों बे समाव जन्टु बर' बिथाङा रायजो राजाफोरजों माइ गायनायखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायनाय जाबाय। हाब्रु दैब्रुनि गेजेरजोंबाबो बिथाङा नै माइ गायदों। बे समाव जोङो माइ दुब्लियाव गायदों बिथाङा। बे समाव जोङो बर' खौरांनि गेजेरजों मन्टु बर'निफ्राय जों माखासे खोथाखौ मिथिनानै लागोन। जिहेथु नोंथाङा सासे MCLA बाबो दिनै रायजो राजाफोरजों माइ गायदों, मा फोरमायगोन? थारैनो जोबोद बाख्नायनांगोन जोंनि मानगोनां सापागुरि समस्तिनि MLA उरखावग्रा ब्रह्म बिथांखौ। बिथाङा सिमला बर' सुपानि नैबे रायजोनि जिखिनि माइ गायनाय बे माइ गायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै रायजोफोरखौ उत्साह होनायजों लोगोसे जाय बिथांमोना आबाद मावनानै जायो बा जाय बिथांमोना आबादारि बा जोंनि रायजो राजाफोरखौ जि हाबानि जिखिनि संस्कृति माने वर्क कालचार, बे वर्क कालचारखौ समाजाव एसे बारायनायनि मिजिंजों बा रायजोखौ एसे मदद होनायनि मिजिंजों बिथाङा दिनै बेवहाय बाहागो लाफैदों। आरो बिदिनो साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा बे मन्थ्रियानो जा MLAयानो जा MCLAयानो जा बा समाजनि दैदेनगिरिफोरा जाहाथे हाबाफारिफ्राव बाहागो लानानै रायजोफोरखौ उत्साह होयोबा थारैनो गोजोननाय मोनो। आरो बिदिनि गेजेरजों जों सानो जोंनि समाजखौ जौगाखांनायाव बा समाजखौ फोजौखांनायाव जोंनि जिखिनि गोमालांनो हमनाय जिखिनि वर्क कालचार, बे वर्क कालचाराबो मावनायनि जिखिनि आदब खायदा, बै आदब खायदाफ्रा बारायलांनायजों लोगोसे समाजखौ मोनसे गोजोरथायारि सोलायनायसिम जों लाना फैनो हागोन होननानै आं सानो। गोजोनखागोन बा खुसि जाखागोन। मानो होनोबाथाय आं जोनोम जानायनि सिगाङावथ' मिथिला, आं जोनोम जानायनि उननिफ्राय नैबे सिमला गामियाव रावबो बिदि जनप्रतिनिधिया बे MCLAयानो जा EMआनो जा MLAयानो जा मिनिस्टारानो जा रावबो बिदि फैनानै बाहागो लाफैदेराखैमोन। दिनै सापागुरि नं समस्तिनि MLA थामहिनबा आसामनि केबिनेट मिनिस्टार मानगोनां उरखावग्रा ब्रह्मआ जोंनियाव फैनानै बाहागो लानायाव थारैनो रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनखागोन आरो बेयो स्वाभाबिक। जिहेतु माखासेफोरखौबो खावलायगोन नामा आबाद बिथिङाव बिथांमोनाबो माबा होनांगौ, नोजोर होनांगौ होननानै? बेथ' खावलायखानांगोन। मानो होनोबाथाय जोंनि समाजखौ दैदेनलांनोबा राव थुनलाइ हारिमुजों लोगोसे सोलोंथाइजों लोगोसे गेलेनायजों लोगोसे नैबायदि आबाद बिथिं फारसेबो आबाद बिथिंजों लोगोसे जिखिनि मावनायनि जिखिनि हुदा, बे हुदाखौ जोंनि गेजेराव गोबां जायगाफ्राव खमायलांनायखौ जों नुनो मोनो। ओंखायनो दिनै लाइमोनफोरजों लोगोसे समाजनि गोबां सुबुंफोरानो माखासे माने गाज्रि थासारिफोरजों मोगा मोगि जानायखौ जों नुनो मोनो नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों। दा बेफोरबायदि हाबाफारिखौ जों जुदि एसेबाबो साइन्टिफिकलि रोंनानै फैयोबा बा साइन्टिफिकलि रोंबाबो रोङाबाबो समाजजों थाफानानै बेफोरबायदि खामानि मावनायाव गोसो गुदुं खालामनानै होयोबा बैफोरबायदि दैदेनगिरिया जिहेथु गोबां फल'वार्सफोर थायो। ओंखायनो आं सानो दैदेनगिरिफोरा अरायसमबो नैफोरबायदि जिखिनि हेफाजाब होनाय जिखिनि थासारि बा रायजो राजाफोरखौ एसे थुलुंगा होनाय जिखिनि खामानिफोर, बे खामानिफोरखौ मावनायजों लोगोसे दिन्थिनायजों लोगोसे आबुङै मावनानै होयोबाथाय समाजाव गोबां गोहोम खोख्लैनो हागोन होननानै आं सानो। PCDCनि रुपुइ साम'वाथाय PCDCनि सासे चेयारमेन मासिगिरि बिथाङाबो जोबोद खस्थ'यैनो माइ गायबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। बे समाव जोङो बिथांनिफ्रायबो माखासे मिथिनानै लागोन। जिहेथु नोंथांमोना दिनै माइ गायदों, मा फोरमायगोन? दिनैहाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंनि मन्त्रि इउजि ब्रह्म सारखौ जों रोजा रोजा साबायखर बावदों। मानो होननानै बुङोब्लाथाय बिथाङा रायजोफोरनि गेजेराव दिनै ओंखारनानै जोंनि जि हाबानि जि आरिमु, जि वर्क कालचार, बेखौ बिथाङा रायजोफोरनि सिगाङाव मोजाङै बेखेवथिनानै होदों। जोङो बर' माहारिया गोदोनिफ्रायनो जोङो मावनानै जाग्रा आरो मावनानै जाग्रा हिसाबै माइ गायनायानो जोंनि बा माइ आबादानो जोंनि गुदि होननानै जों बुंनांगोन आरो जोङो बे आबादनि सायावनो थांनानै थायो। ओंखायनो जोङो जोंनि जि माइ गायनाय जि आरिमु, बे आरिमुखौ जोङो लाखिलांनांगोन। बेनि थाखायनो आङो जोंनि बे ओनसोलजों लोगोसे सारा जोंनि माइ गायग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ आङो खावलायनो नागिरदों जाहाथे जोङो जोंनि गुबुन गुबुन बिरोंदामिनजों लोगोसे जोंनि जा वर्क कालचार, बे वर्क कालचारखौबो जाहाथे जोङो लाखिलाङो। बेनि थाखाय आङो गंग्लायै बयखौबो खावलायदों। माखासेनि उनाव उननि समफोराव लांदां जानानै थायो माखासे हाफोरा, बे समाव माबा मोनसे गोरान खेथि बायदिसिना मावनायफोरखौ गोबां खम नुनो मोननाय जायो बर'फोरखौ। बेयाव माबा मोनसे खावलायहरगोन नामा बिसोरनिसिम? जियानो जा गोबां समनि आवगायनिफ्रायनो जोंनि बे ओनसोलफोराव जे गोरान आबाद मावनाय, बे गोरान आबाद मावनाया खम जाबोगासिनो दङ। अब्लाबो जोङो थांनाय बोसोरनिफ्राय मोनसे एवारनेस लाबोदों जाहाथे जोङो फोथारफोरखौ लांदाङै दोना आरो बिनि थाखाय जोंनि जि बिटिआर सरकार, बे सरकारा गुबुन गुबुन आसनिनि गेजेरजों जोङो बेखौ लांनो नागिरदों। ओंखायनो आङो जोंनि आबाद मावग्रा बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे जोङो जोंनि जि लांदां जि दुब्लि, बे दुब्लिखौबो जों लांदां दोनालासिनो गुबुन गुबुन जि खेथिफोर दङ, बे खेथिफोरखौ मावनानै जाहाथे जोङो थांना थानायनि जि राहा, बे थांना थानायनि राहाखौ जोङो दिहुनना लानो हायो। माखासे रोखायै खेंफोरथि होबाय। सापागुरि बियाबनि सिङाव गोबां रायजो राजाफोर दं, बिथांमोनहा बेफोरबायदियै माइ गायनाय हाबाफारिखौ जों बर' खौरांनि गेजेरजों दिन्थिनाय जाबाय।